हांसो फिसा लायनो थांदां नायलांदो लोगोफोर जायखिजाया देरजोबथारबाय नामा देरबायब्रा जाबायना लांनांसिगोन दसथा आरामनो आदार बायसो लाग्रा मा आदारखौ दानाया दाना अबाव मोनो सेरफांगुरिफोर मोनो ना मोना काटगावआव मोनो काटगावआव मोनो क'क्राझार मोनो दतमायावबो मोनो हांसोनि दाना दाउनियानो फांसे जायो होख्लायखायोलै जानाया हांसोसो जिमानखा हांसोनि माबा दामा जानायावनो थांफिनजोबो होनदों नामा अमाखौसो एसे नायनोसैलै ना हगाराखै नाबो हांसोबो दाउबो बोरमाबो दंजोबो बेनाव गासिबो जोलैबो मोनजोबो बेनाव गासिबो ना बोरमा अमा दाउ अमायाबो डाइरेक्ट फुख्रिजों एटाचमेन्ट दङ आरोना मेडिसिन बाहायखायो जेबो प्रब्लेम जाया आरोना नायलांदो अमा फार्मखौबो जा गिदिर गिदिर दंखायो बिथाङा पिग मिसनावबो सेलेक्ट जादों प्रमद बर'नि बिटिआर सरकारनि पिग मिसनाव सेलेक्ट जादों फार्स्ट किस्ति मोनबाय होनदोंदां गासै 5 लाख मोनगोन बिथाङा मोजाङैनो दं बिराद साक्सेसफुल बियो साक्सेसफुल माबा जाबाय आरोना पिग फार्मिंआव आरोना दैज्लांखाय बारा लायाखैनो दाखालि फानबाय बुरजा फानथारबाय ओमफ्राय दा नैबेथ' बिमा नैबे बुन्दा बाव बिसोर बिमा गोजा गासिबो फानबाथ' बेखौ 60,000सो मोनसिगोननो 60,000 बायदि बिदिनो दैज्लाङाव एसे खस्थ' जायोना ओंखायनो मानसिबो गैया गायनाय फुनाय आदार होनो हाया बिसि सानैल' ओमफ्राय फिसाजो सानै दङ जायखिया मथा मथि बहुद साक्सेसफुल आरोना बे आबादावबो दङ फार्मजों लोगोसे आबाद गासिबो दंजोबो बेसर सुखान आबाद दैज्लांनि आबाद गासिबो मावजोबो बिथाङा माने अलराउन्डार मासे मानै माथाम माब्रै माबा 6-7टा जादों बेनो देरबाय नालाय जोंजों समानखा अमाया Bunda. Udah. Delegasinya mana delegasinya dang jalai taruh nama orangnya begini truk tanggugan direct
हांसो